दिनै आङो बैसोर व्यक्तिनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदों आरोना दिनै जोंनि ससाइटियाव बेबायदि गोबां हौवाफोर दङ दिनै जायफोर हौवाफोरा दिनै हिनजावफोरनि मोनफ्रोमबो खामानि मावना होयो मिथिबायना लोगोफोर थोरसि लथा सुनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय लानानै दख'ना सख'ना सुनानै होनायनिफ्राय लानानै एभ्रिथिं खामानिखौ मावना होयो लोगोफोरना नोंथांमोना मानो मावना होयो नोंथांमोना मावनायनि थाखायनो जोंहासो न'आव सामफ्रामबो रायजाबाय थायो दोखो दोखोनो रायजाबाय थायो न'आवनो थानो हाला जोङो मिथिबायना खालि बुजानोल' बाखिसै मा जागोन लोगोफोर हामा बिदि नोंथांमोननि थाखायनो जों मालाबा बुजामारसिगोनसो मिथिबाय बे भिडिअखौ नुनानै बै खामानि मावग्राफोरा बै सुनानै होग्राफोरा रागा जोंनानै कमेन्टआवनो बायदिसिना लिरहरलायगोन दे बिसोरो